खुलुमबाय आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउट्युब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 25 जानुवारि 2022 मायथाइ नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव मोनसे गोदान रादाब लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे आं रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होनना। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिलगारा हायार सेकेन्डारि स्कुलाव नेशनेल गार्ल चाइल्ड डेनि समावनो मोनसे मुगैथाव जाथाय। सिलगारा हायार सेकेन्डारि स्कुलनि माखासे फरायसाफोरा फरायसालिनि प्रिन्सिपाल माजेन्द्र गयारिनि सायाव जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद दैखांदों। माखासे फरायसुलिफोरा फोरमायनाय बादिब्ला फोरोंगिरिया बयबो फरायसुलिफोरखौ गाज्रि रोखोमै दांनो नाजायो आरो लामायाव गावनि गारिजों लाबोफाना गारि सायाव गाज्रि आखु बाहायो होनना फरायसुलिफोरा अजद दैखांदों। जाथायखौ लानानै फरायसुलिफोरा ज' जानानै माजेन्द्र गयारिखौ फरायसालिनिफ्राय बोखारनांगौनि दाबि खालामदों। फारसेथिं माजेन्द्र गयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला फरायसाफोरा अजद दैखांनाया नंखाय होनना बुंथिदों आरो जाथायखौ मोनसे प्रिप्लेन होनना बुंथिदों। पुलिस बिफाना जाथायखौ मिथिना फोरोंगिरिखौ जाथायखौ नायबिजिरनो थाखाय थाना फारसे लाना थाङो। धुबुरी एडमिनिस्ट्रेसना कभिड-19 नि बांनायखौ नोजोर होनानै धुबुरी जिल्लायाव जेराव मेराव खदै गारनायखौ होबथादों। जिल्ला बेंगिरिया मास्क गाननो आरो जेराव मेराव खदै गारनायखौ बन्द खालामनो थाखाय मोनसे गोख्रों आयेन दादों। जाय सुबुंफोरा जेराव मेराव खदै गारना हमजायो आरो मास्क गानालासे थागोन बे सुबुंफोरखौ फाइन फोनांगोन होनना थांखि लादों। धुबुरी डिस्ट्रिक्ट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिया बे अर्डारखौ इस्यु खालामदों। अर्डार इस्यु खालामनायाव फोरमायनाय बादिब्ला आयेन सिफायग्राया 1000 फाइन होनांगोन आरो भेक्सिनेसन लानाय सुबुंफोराल' समाजारि जायगायाव ओंखारनो मोनगोन होनना फोरमायो। जायफोर फार्स्ट द'ज लाना सेकेन्ड द'जखौ लायाखै बिसोरो हटेल, रेस्टुरेन्ट, बाजार बायदि जायगाफोराव ओंखारनो मोननाय नङा होनना बुङो। मैया मनीष दैमारिनि गोथार जुलियाव आसामनि गाहाय मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया जुलियाव फैनानै बिथांमोनखौ बोर सारस्रिफैयो आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव BPFनि MLAफोरा BJPजों खौसेयै आसाम आयेन आफादाव खामानि मावफागोन होनना बुंथियो। लोगोसे प्रमद बर'आ BPFनि 3 MLAखौ आसाम आयेन आफादनि फ्ल'र क'र्डिनेसनाव लानायखौ BJP आरो UPPLआ मोजाङै सावरायलायनायनि उनावसो बे थांखिखौ लानाय जादों होनना फोरमायो आरो बिटिआर ओनसोलाव UPPL आरो BPFनि बेबायदि जेबो गोरोबनायनि बाथ्रा साननाय जाथ'वाखै, नाथाय इयुनाव BPF आरो UPPLनि गोरोबनायनि बाथ्राखौ साननाय जागोन होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। तालिबान सरकारा हिनजावसाफोरनि फरायसालिखौ मार्चनिफ्राय खुलिफिनसिगोन। आफगानिस्ताननि तालिबाननि दैदेननायाव सरकारा फरायसाफोरनि थाखाय हाई स्कुलखौ खुलिफिननो गिदिर थांखि लादों। आफगानिस्तानाव तालिबान सरकारा फैनायनिफ्रायनो 2021 मायथाइनि आगस्त दाननिफ्रायनो फरायसालिफोरा बन्दमोन। आफगानिस्तान केलेन्डारनि बादिब्ला मार्च दानआ बोसोरनि गिबि दान, बिनिखायनो मार्चनिफ्राय फरायसालिया खुलिफिनसिगोन। सोलोंथाइ मन्थ्रि आहमेद रियानआ थांनाय 23 जानुवारियाव मोनसे बिबुंथि होदोंमोन जेराव बिथाङा तालिबान सरकारखौ मिजिं गोनां होनना बुंदोंमोन आरो फरायसाफोरनि फरायसालिखौ खुलिफिननो थाखाय गोसो गोनां होनना फोरमायो। सोलोंथाइ मन्थ्रिया दाबि खालामना फोरमायो जे थांनाय आगस्त दाननिफ्रायनो फरायसाफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै फरायसालिखौ खुलिनो गनायथि होआखैमोन मानोना तालिबान सरकारा हिनजावसाफोरनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां सोलोंथाइनि रोखोम थागथियारि खालामगासिनो दं होनना फोरमायो। आरोबाव फोरमायबावो जे तालिबानआ गोबाव समनिफ्रायनो आइजो फोरोंगिरि, प्रफेसार, लेक्चारार थागथियारि खालामगासिनो दं होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि दिनैनि बे आं रादाबखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो आंनि फुंबिलि रादाब इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।